बे समाव राजखान्थिनि मोनसे रादाब फोसावनो सिगांदों। रायजोआव खुंफुंजानो थांगासिनो दङ पन्चायत बिसायख'थि। नंगौ, आसामाव पन्चायत बिसायख'थिखौ खुंफुंनो सावरायनाया सोलिगासिनो दङ आरो पन्चायत बिसायख'थिखौ लानानै राजखान्थि दोलोफोरा साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। नंगौ, खुंफुंजानो गोनां पन्चायत बिसायख'थियाव गावबा गावनि दोलोनि बिजाथिफोरखौ देरहासार खालामनो थियारि जानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो जनाय रामधनदिखारि गामि पन्चायतआव वार्ड मेम्बार आरो पन्चायत प्रेसिडेन्ट इलेक्शननि बिजाथि फसंनो थियारि जादों। जनजागरण आसाम दोलो आरो कंग्रेस दोलोनिफ्राय टिकेट होनानै देरहासार खालामनो मोननै दोलोनि खौसेथि। वार्ड मेम्बार आरो गामि पन्चायतनि बिसायख'थिखौ लानानै जनजागरण आसाम दोलो आरो कंग्रेस दोलोनिफ्राय टिकेट होनायनि सावरायमेल। मिरु जनजागरण आसाम दोलोआ जनाय रामधनदिखारि गामि पन्चायतनि फाख्रिगुरि गामियाव मोनसे सावरायमेल खुंफुंदों। मिरु जनजागरण आसाम दोलोनि नेहाथारि बिशाल ब्रह्मनि मेल सामलायनायाव 7 नं वार्डनि मेम्बार बिजाथि फसंनो दिबिका बसुमतारीनो टिकेट होनायनि खोथा होयो आरो जनजागरण आसाम दोलोआ काउन्सिलरनि बिजाथि महरै बिनाश्री दैमारिनो टिकेट होनायनि बाथ्रा होयो। लोगोसे रामधनदिखारि गामि पन्चायतनि 6 नं वार्डनि बिजाथिया कंग्रेस दोलोनिफ्राय टिकेट होनाय जागोन होननानै खोथा होयो। बेबायदिनो सरन राभाखौबो 5 नं वार्डनि मेम्बार महरै देरहासार खालामगोन होननानै जनजागरण दोलोआ रोखा खालामदों। मख'नो गोनांदि बे सावरायमेलाव जनजागरण आसाम दोलोनि आफादगिरि राजु मेडकआ बाहागो लानानै माखासे गोनां बाथ्राफोरखौ रायजो राजाफोरजों सावरायलायो।